हेलो लोगोफोर, नोंसोरनि सायाव मोनसे गोदान भिडिअनि सायाव आपडेट लानानै फैलायबाय आङो। भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायजोबबानो जाबाय। आरबि फिल्मजों दिहुनजानाय खिथेर सावथुनखौ आरबि फिल्म प्रडाक्शन चेनेलाव रिलिज होनाय जाबाय। नाथाय नोंसोर बे खिथेर सावथुननि मिउजिक भइस डाबिंखौ हमनानै मोनगोन। मोजाङै नायोबा बिथांमोननि भइस डाबिंआ मोजाङै गोरोबाखै आरो लोगोसे खिथेर सावथुननि मिउजिकआबो एसे सोलायदों। बे खिथेर फिल्मखौ सोरबाफोर नायाखैबा आंनि भिडिअनि गेजेरजों नायनो हागोन। फिल्मनि लिंकखौ आं डिसक्रिपशनाव होनानै दोनदों, थांनानै क्लिक खालामनानै नायहैबानो जाबाय। आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। आरो लोगोसे नेक्स्ट भिडिअ लोगो मोनबावसिगोन।